दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिन फार्मार आइडि जाय बिथांमोना पिएम किसाननि बेनिफिसारि नोंथांमोननि थाखाय आं मोनसे फार्मार आइडिखौ लानानै गोनांथार आपडेट लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव जाय बिथांमोना पिएम किसानाव एप्लाइ खालामनानै रां मोनबाय थायो आरो गोबाङानो 20 आरो 21 इनस्टलमेन्टआव दाख्लैबावै गभर्नमेन्टआ नैबे 21 इनस्टलमेन्टखौ नैबे नभेम्बर 19 दाख्लैबावै सोबाय। गोबाङानो 20आवबो मोनासै आरो नैबे 21आवबो बे किस्तियावबो रावबो रांखौनो मोनासै। बेनि सायाव आं मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। नोंथांनि राङा मानि थाखाय स्टप जानानै दं? फार्मार आइडिखौ नोंथाङा जुदि बानायोब्ला नोंथाङा बे रांखौ मोनगोन नामा? फार्मार आइडिखौ बोरै बानायो? जोङो फार्मार आइडिनि A to Z डिटेल्सखौ दिनैनि नैबे भिडिअनि जोहै नायगोन। जुदि नोंथाङा फार्मार आइडिखौ बानाया, नोंथांनि पिएम किसाननि बे बेनिफिसारि लिस्टआ नोंथांनि नामा दानजागोन नामा? गोबां कनफिउस जादों। मानो होनोब्ला फार्मार आइडिखौ गोबाङानो दा बानायसोलायदों। नोंथांमोना नुनो मोनदों जोंनिथिं गोबां बे फार्मार आइडिखौ दा बानायगासिनो दं। पिएम किसान सन्मान निधि यजना स्किमनि बे 2000 रांखौ मोननो फार्मार आइडिखौ नोंथाङा बानायथारनांगोन नामा? आरो जाय बिथांमोना रांखौ मोननो हायासै, फार्मार आइडिखौ बानायोब्ला नोंथाङा रांखौ मोनगोन नामा? बेसेबां बे फार्मार आइडिया इम्परटेन्ट, जोङो बेनि बागै नैबे दिनैनि भिडिअआव जोङो A to Z आपडेटखौ जोङो सावरायगोन। जुदि नोंथाङा बेफोरबायदिनो डिजिटेल खौरां गभर्नमेन्ट स्किम नायनानै मोजां मोनो, चेनेलाव जुदि नोंथाङा गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट नोंथाङा मिथिबाय थानो। दानिया जोङो नैबेयाव रां हाबिनि जोङो पिएम किसाननि डिटेल्सखौ जोङो नायग्रोगोन। रां हाबिनि मोननै कारन दं। बेनो जाहैबाय गोबांनियानो DBT बेंकजों आधारजों लिंक गैयैनि थाखाय राङा हाबाखै, आरो 20 आरो जाय बिथांमोना 21 इनस्टलमेन्टआव रां मोनाखै बिथांमोननि आरो बेयाव मोनसे जाहोना बेलेगलाय। मानो होनोब्ला नैबे नोंथाङा पिएम किसाननि पर्टेलाव फैनानै नैबेयाव इम्परटेन्ट नैबेयाव नटिस नुनो मोनदों रां हाबिनि। नैबे मोनसे रां हाबिनि मोनसे बिग बेयाव जाहोनखौ लिरनानै होदों पिएम किसाननि अफिसियेल पर्टेलाव। नोंथाङा बे नटिसखौ नुनो मोनगोन। आरो खायसेनिया आधारजों बेंकजों लिंक जायैनि जाहोनाव राङा हाबा। आरो नैबे जुदि मोननै प्रब्लेमाव जुदि नोंथाङा गोग्लैनानै नोंथांनि पिएम किसाननि इलिजिबिलिटि क्राइटेरिया गोग्लैदोंब्ला नोंथाङा मा खालामनांगोन? फार्मार आइडिखौ बानायोब्ला नोंथाङा रांखौ मोनगोन नामा? फार्मार आइडिखौ बोरै बानायनो? बेफोर गासैबो आपडेटखौ जोङो नायगोन। दानिया जोङो रां हाबिफोरनि एसे डिटेल्सखौ नायबावनोसै। मानि थाखाय नोंथांनि 20 आरो 21 इनस्टलमेन्टनि राङा स्टप जानानै दं? नैबेयाव लिरनानै होदों मोननैसो डिटेल्स। आं बेखौ दाख्लैबावै नोंथांमोननो खोन्थाहरबाय। नैबेयाव मेनलि मोननै रिजन। जुदि नोंथाङा नोंथांनि हाखौ अनारशिप आफ्टार नैबे 01/02 2019 आव जुदि नोंथाङा नोंथांनि नामाव जुदि हाखौ बानायनानै बे हाजोंनो जुदि नोंथाङा पिएम किसानखौ एप्लाइ बानायदों, बेबायदि केसाव पिएम किसाननि राङा स्टप जानानै दं। बेबायदि जुदि नोंथाङा बानायदों, बे हानि गोदान नोंथाङा कागजजोंनो जुदि पिएम किसानखौ बानायदों, नैबे 2019 बेयो पिएम किसाननि गाइडलाइननि बाहेरायाव गोग्लैयो, बेनिखायनो बियो स्टप जानानै दं। बे मोनसे जाहोन। आरो मोनसेया जाहैबाय न'खरसेयावनो गोबां फेमिलि साथाम साब्रै मेम्बारफोरा बानायदों, बेबायदि बेयाव केसनि बाथ्रा बुंनाय जादों, बेबायदि सासपेक्ट जादों होननानै बेयाव लिरनाय जादों। आरो फिजिकेलि भेरिफिकेसन बानायनानै नोंथांनो जुदि जेनुवेन, जुदि नोंथाङा रां मोनथावथाव जुदि नोंथाङा बेनिफिसारि, अब्ला नोंथांमोननो पिएम किसाननि रांखौ होफिननायनि नैबेयाव बाथ्रा बुंदों। आरो बेखौ नोंथाङा चेकबो खालामनानै नायनो हायो। आं बेनि प्रसेसखौ नोंथांमोननो देखायहरबाय सिगांनि भिडिअफोराव। रां हाबिनि प्रब्लेमफोरा बे। आरो आं मोनसेखौथ' दहाय बुंखाबाय, आधारजों बेंकजों लिंक जायियावबो गोबांनियानो राङा हाबा। नोंथाङा बेखौ चेक खालामना नायबानो जाबाय पिएम किसान पर्टेलाव। दानिया जोङो फार्मार आइडि बानायोब्ला नैबे प्रब्लेमफोरनि जुदि नोंथाङा बे प्रब्लेम जानानै दं, बे मोननै प्रब्लेमा जानानै दं, अबेबा मोनसेया
नोंथाङा फार्मार आइडिखौ बानायो, नोंथाङा रांखौ मोनगोन नामा? फार्मार आइडिनि जों दानिया बेनिफिटखौ नायनि। नैबेयाव जों गुगोलाव नैबेयाव नुनो मोनदों डाइरेक्ट फार्मार आइडिखौ जुदि नोंथाङा बानायो, फार्मार रेजिस्ट्रि बानायो, बेयो नोंथांनि थाखाय बेसेबां इम्परटेन्ट नैबेयाव लिरनानै होदों। आरो PM किसाननि रां मोनिफोरनि थाखाय बा जाय बिथांमोना PM किसानाव एप्लाइ बानायनो सानदों नोंथांमोननि थाखाय बेसेबां इम्परटेन्ट नैबेयाव लिरनानै होदों। डाइरेक्ट एक्सेस टु गभर्नमेन्ट स्किम लाइक PM किसान नोंथांमोना नुनो मोनदों। एन्ड PM FBY थारमाने नैबे प्रधान मन्त्रि फसल बीमा यजना बेबो मोनसे खेतियकफोरनिनो गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम। साप्लाइ लन एप्लिकेसन फर प्रग्राम्स लाइक दा किसान क्रेडिट कार्ड नैबेथ' बिराद इम्परटेन्ट। किसान क्रेडिट कार्डबो नोंथांमोना मोननो हायो। ल' इन्टारेस्ट गोबां खम ल'आव इन्टारेस्टआव नोंथांमोना किसान क्रेडिट कार्डबो मोननो हायो। जुदि फार्मार रेजिस्ट्रि थायोब्ला बेफोर स्किमफोरखौ नोंथांमोना 100% इजियावनो मोनो। बेनि थाखायनो फार्मार रेजिस्ट्रि खालामनाया इम्परटेन्ट। बेयो मेन्डेटरि जानानै फैदों। जाय बिथांमोना PM किसानाव एप्लाइ बानायनानै रां लागासिनो दं, जाय बिथांमोना राङा PM किसाननिया स्टप जानानै दं, नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय बेनि बेनिफिटखौ बेयाव लिरनानै होखादों। आसामावबो दा बेनि फार्मार रेजिस्ट्रिखौ नोंथाङा बानायनो हायो। दानिया जोङो डिटेल्सखौथ' नायखाबाय। फार्मार आइडिया नोंथांमोननि थाखाय बेसेबां इम्परटेन्ट। नोंथाङा मोनसे कार्ड मोनगोन, मोनसे आधार कार्ड बायदि फार्मारनि नोंथाङा कार्ड मोनगोन। बे फार्मार कार्डखौ जाय बिथांमोना जेनुवेन खेतियक, अरिजिनेल खेति खालामनानै जायो, नोंथांमोनाल' बे फार्मार आइडिखौ मोननो हायो। मानो होनब्ला बेयाव लेन्डनि डिटेल्स होनांगौ जायो। नोंथांमोनाथ' दा नुबाय थादों नैबे PM किसानावनो गोबां फेक खेतियकफोरा गभर्नमेन्टनि स्किमखौ लुथिगासिनो दं। बेफोरबायदि लुथिनाया बन्द जागोन जुदि नैबे फार्मार आइडिखौ गभर्नमेन्टआ मेन्डेटरि खालामनानै होयोब्ला। नाथाय PM किसानाव रां मोननो फार्मार आइडिया बे फार्मार आइडिखौ बानायथारनांगौ बेबायदि जेबो बेयाव नटिस फैयाखै। नोंथांमोना जास्ट बेखौ बानायनानै लानो हागोन। इम्परटेन्ट बियो सानसे नङा सानसे बेबायदि जागोन। जेनुवेन खेतियकफोराल' बे फार्मार आइडिखौ मोननो हायो। दानिया बे फार्मार आइडिखौ नोंथाङा बोरै बानायो जोङो बेनि डिटेल्सखौ नायनि। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों आसाम फार्मार रेजिस्ट्रि। गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन आसाम फार्मार रेजिस्ट्रि। बेखौ नोंथाङा अनलाइन हारसिंनो बानायनो हागोन ना हाया? नैबेयाव नोंथाङा क्लिक खालामना होबानो जाबाय। नोंथाङा बेखौ अनलाइन बानायनो हाया। मानो होनोब्ला CSC आइडि गोनां नोंथाङा दखान बा सोरनियावबा जुदि CSC आइडि दङ, नोंथाङा बिथांनियाव थांनानै बे फार्मार आइडिखौ बानायनानै लानो हागोन। CSC आइडि थानायफोराल' फार्मार आइडिखौ एप्लाइ खालामनो हायो। नोंथाङा मबाइल नाम्बार आरो लेन्डनि डिटेल्स, आधार कार्ड, पान कार्ड, फट' बेफोरबायदि डकुमेन्टखौ CSC सेन्टाराव थांनानै इजियावनो फार्मार आइडिखौ बानायनानै लाबानो जाबाय। दानिया नोंथाङा बुजिबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै।